सिगाङावनो आं आफा इसोरखौ हामबायनोसै आरो नोंथांमोन बयखौबो जिसुनि मुङै आंनि गोजोननाय आंनि न'खरनि जानानै आं जासिनाय थाबाय। बे समाव गुसुं मोनसे टेस्टिमनिखौ लानानै नोंथांमोनखौ आं थुलुंगानो लुबैदों। बेनि सिगां आं गुसुंहै इसोरनि रावखौ फरायगोन। गितफोर 102 नम्बर सत्रपदनाव बेबादि लिरनाय दङ। बियो दुखुथिया आरो गैजायै मानसिफोरनि आरजनि थिङै मन होबाय आरो बियो बिसोरनि आरजखौ गुसथि पेनाखै। इसोरा बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। सानफ्रोमबोनि जिउ खुंनायाव समाव गोबां रोखोमनि अभाब जोंनि जिबनाव फैयो आरो बेफोरखौ लानानै जों समाव निराशा जायो। नाथाय मोनसे समाव आं इसोरनि जगायनायखौ मोननानै आं नोंथांमोनखौ थुलुंगानो लुबैदों। सप्तासेसो जोङो मिरामिस जायै गोथाव बोथिसे जानायखौ जानो थाखाय जोङो लुबैदोंमोन आरो बेनिखायनो जेब्ला जों इसोरनो खोन्थादों, इसोरनो मिथिहोदों, मोनसे हराव सिमांनि गेजेरजों इसोर आंनो दिन्थिदोंमोन, गाबोन सासे मानसि बेदर लानानै आंनो होफैगोन। बे सिमांखौ मोननायनि उनाव अखानायै फुङाव आं आंनि बिहिखौ बुंदोंमोन, बुरै रेडि जादो, दिनै सासे मानसिया बेदर लाबोनानै जोंनो होफैगोन। बेबायदि बुंनानै फुंनिफ्राय बेलासि समसिम जों नेदों। नेयै जेब्ला बेलासि सम जादों, दुगैयै लोबै जोङो बाइकआव गाखोनानै गुबुन जायगायाव थांनो जेब्ला नागिरदों, सासे फंबाय, बियो कम्पानिनि अफिसारफोरनि ओंखाम संग्रा, बियो एनसि इसोर मिथियै मानसि। आंबो बिखौ मोजां मिथिया, बिबो आंखौ मोजां मिथिया, थेवबो बियो मिथिगौ आङो इसोरनि खामानि मावग्रा होननानै। बेनिखायनो बियो आंखौ बुंबाय, आदा नोङो जेरावखि थांनो हागोन, नोंनि न'नि साबिखौल' आंनो होलांदो, आङो आंनि आखाइजों गोथाव नोंसोरनो संनानै जाहोगोन। बेबायदि बुंनानै बियो ओंखाम संनो थाखाय आंनि न'नि साबिखौ लानानै न' सिङाव हाबलांदोंमोन आरो बिनि उनाव सासे बाजैया आंखौ बुंदोंमोन, बाबु नोङो ओंखाम जाफैनो हागोन नामा? आं माखासे बेदरफोर दिनै रेडि खालामनानै दोनदों। बे समाव आं बुंदों, बाजै आङो गाबोन फैसिगोन। आरो इसे उनाव सासे फंबाया बुंदों, आदा आं नोंसोरखौ जाहोनो होननानै बेबायदि दाउला खासि बुथारनानै दोनबाय, नोंसोर ओंखाम जानो फै। 5 मिनिटनि गेजेराव साथाम मानसिया जोंनो ओंखाम बोथिसे जाहोनो बेबायदि खबर हरदोंमोन आरो बे गासैबो इसोरनि जगायनायखौ मोननानै आं इनायनो रंजादों, गोजोननाय मोनदों। मानोना बे हराव इसोरा सिमांनि गेजेरजों आंनो मिथिहोदोंमोन आरो जोङो बे गासैबो इसोरनि जगायनायखौ मोननानै जोङो रंजादोंमोन। बेनिखायनो बे बाथ्रानि गेजेरजों आं नोंथांमोनखौ थुलुंगानो लुबैदों, बियो जेखि अभाब जाया मानो, नोंनि गोनांथिनि थाखाय, नोंनि नांगौनि थाखाय जेब्ला नों इसोरनो खोन्थागोन, बियो बेमार सोखाजानायनि थाखाय जानो हागौ, न'खराव अभाबनि थाखाय, थाखा फैसानि थाखाय जानो हागौ, सोरबा गावनि गथ'खौ लानानै, गावनि बेबायदिनो फरायनायखौ लानानै, गावनि खामानिखौ लानानै, गावनि साख्रिखौ लानानै, गावनि बिजनेसखौ लानानै, नोङो जेखि मावा मानो नोंनो इसोरनि हेफाजाबखौ नांगौ आरो सोरबा इसोरनि रैखाथि, इसोरनि जगायनायखौ नांगौ बादि मोनोब्ला नोङो इसोरनो खोन्था। मानोना गितफोरनि 102नि सत्रपदनाव बुंदों, बियो दुखुथिया आरो गैजायै मानसिफोरनि आरजनि थिङै मन होबाय। जायफ्रा अभाबनि गेजेरजों, दुखु दाहानि गेजेरजों इसोरनो खोन्थागोन, इसोरनि रावा बुंदों, इसोरा नोंनि थिङै बियो दिनै गावनि नोजोरखौ दोनगोन। आरो गाहाय सेराव बुंदों, आरो बियो बिनि आरजखौ गुसथि पेन्नाय नङा। जोङो दिनै दुखुथिया जानानै, हावरिया जानानै जेब्ला जों इसोरनो खोन्थागोन, फोथायनायजों जों बिगोन, बियो नोंनि आरजनि थिङै मन होगोन आरो नोंनि बिनायखौ बियो गुसथि पेन्नाय नङा। बोथिसे गोथाव मोनजानांगौनि थाखाय इसोरनो खोन्थानायखौ इसोरा दिनै जगायदोंमोन आरो बेबायदियैनो इसोरनि जगायनायखौ आं मोनदोंमोन। बेनिखायनो बे इसोरा नोंनि जिबनखौ, नोंनि न'खरखौ बियो बोर होगोन। जेब्ला नोङो फोथायनायजों इसोरनो खोन्थागोन, बे गुसुं इसोरनि राव खोनासंनाय, टेस्टिमनि खोनासंनाय साफ्रोमबोनि सायाव इसोरनि बोर आरो आशीर्बादआ गोग्लैथों।
आरो नोंनि न'खराव इसोरा आशीर्बाद होथों जिसुनि मुङै आमेन।